दिनैनि टपिकआ जाहैबाय आसाम टेट 2021 मेथामेटिक्सनि सायाव टपिक। आं दिनै सावगारि साननाय एबा फिगार काउन्टिंनि सायाव जोङो सावरायगोन, जाय जोंनि जानो गोनां टेट आनजादाव फैयो एबा फैनो हागौ। फ्राय मोनसे एबा मोननैयाथ' फैखायो। दा जोङो बेनि सायाव बेसिक लेभेलनिफ्राय जोङो सावरायगोन। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां आरो सोलों। फै अब्ला जों भिडिअखौ जागायदिनि। दा बेयाव दङ फर आसाम टेट 2021। दा बेयाव जोङो आखान्थिथामनि अनजिमा साननायनि सोमोन्दै सोलोंगोन। बेयाव आङो मोनथाम टाइपनि सोमोन्दै नोंथांमोननो फोरोंनाय जागोन। गिबि टाइप 1, टाइप 2 आरो टाइप 3। उनावहाय जोङो सेकेन्ड पार्ट एबा भिडिअ 2आव जोङो एडभान्स लेभेलनिबो जोङो सोलोंगोन। दा जों बेयाव अनलि टाइप 1, टाइप 2 आरो टाइप 3खौ जोङो बेसिक लेभेलनिफ्राय सोलोंगोन। अब्ला फै जोङो टाइप 1खौ जागायनोसै। फैदो फर आसाम टेट 2021। बेयाव आखान्थिथामनि अनजिमा साननाय। बेयाव जोंहा टाइप 1 दं। टाइप 1आव आङो मोनब्रै सावगारि आखिदों बेयाव आखान्थिथामनि। दा जोंहा बेयाव कुइसना जाहैबाय, बेयाव आखान्थिथामा मोनबेसे दङ बेखौ जोङो साननानै दिहुननांगौ। होमबा नैबे एक नाम्बाराव जों नायग्रोनोसै। एक नाम्बाराव नुबाय जोङो बेयाव मोनसे आखान्थिथाम दङ। बेयाव जोंहा आखान्थिथामनि बिबाङा एबा अनजिमाया बेसेबां? मोनसे। बेयाव जोङो गोरलैयैनो बेखौ बुंनो हायो जों मोनसे। दानिया नैबे सेकेन्ड सावगारियाव नायदो। सेकेन्ड सावगारियाव जोङो जुदि आखान्थिथामाव बेबायदि जौथाइ एबा थोंगोर बोदेरनानै होयोब्ला जोङो बेखौ बोरै दिहुनगोन? होमब्ला बेखौ साननायनि थाखाय जोंना मोननै फर्मुला दं। गिबि फर्मुलाया जाहैबाय, गिबियाव जोङो बेयाव ओरै थोंगोरबोबाय नालाय, बेयाव जोङो मा होनानै लानांगौ? 1, 2 बेबायदि साननांगौ। बेनि उनावहाय बे 1 आरो 2खौ जोङो प्लास खालामनांगौ। 1 आरो 2खौ जों प्लास खालामबा बेसेबां मोनगोन? 3। अब्ला बेयाव जोंहा आखान्थिथामनि बिबाङा बेसेबां दङ? 3 एबा मोनथाम दङ। बे जोबोद गोरलै, नोंथांमोना नायबानो रोंगोन। दा जोङो बेखौ आरो गुबुन मोनसे फर्मुलाजोंबो जोङो दिहुनबावनो हायो। बे फर्मुलाया जाहैबाय n सानजाब, नैबेयाव मा खालामनांगोन जोङो? n प्लास 1। ओमफ्राय बेखौ मा खालामनांगौ? जोङो 2 जों डिभाइड खालामनांगोन। बा nआव जोंहा मोनबेसे दं सानदों? मोनसे, मोननै बाहागो दं नालाय 2 सानजाब। बेनि उनावहाय n प्लास 1, nआथ' 2 जाखाबाय। 2 जों 1 दाजाबबा जोंना बेसेबां जायो? 3। बेखौ जोङो मा? 2 जों डिभाइड खालामदो। 2 जों डिभाइड खालामबा जोंहा बे 2 केन्सेल होनबा मा थागोन? अनलि 3। होमबा जोंहा बेयाव आखान्थिथामनि अनजिमाया बेसेबां दं? मोनथाम। नोंथांमोना जुदि आनजादाव बेबायदि फैब्ला बेखौ जोङो 5 सेकेन्ड एबा 6 सेकेन्डनि गेजेरावनो साननानै जों बेनि कारेक्ट एन्सारखौ दिहुननो हागोन। दाना नेक्स्टआव फैबावदो। जों नेक्स्टआव नायनोसै। नैबेयाव आङो थोंगोरखौ मोनबेसे बोखोनो? मोनसे, मोननै बोदेरबाय। अब्ला बेवहाय जोंहा मोनबेसे बाहागो जादों बेखौ जोङो नाम्बार होनानै लाग्रोनांगौ। बेयाव 1 होबाय, नैबेयाव 2 होबाय, बेयाव 3 होबाय। दाना बे नाम्बारफोरखौ ज' प्लास खालामजोबदो, नङाबा नैबे फर्मुलायाव होनानै बानायदो। अब्लानो जों बेयाव मोनबेसे आखान्थिथाम दङ बेखौ जोङो गोरलैयैनो साननो हायो। अब्ला आङो बेयाव सिदा सिदि बे नाम्बारखौ दाजाबनोसै। 1 प्लास 2 प्लास 3 बेसेबां जायो? 5, 6। होमबा 6 जायो। होमबा बे गासै बेयाव आखान्थिथामनि अनजिमाया बेसेबां दङ? 6था दं। नोंथांमोना बुजिबाय जानांगौ। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा चेनेलखौ लाइक हो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दोन, जाहाथे उनाव बेबायदिनो आं होबावनाय भिडिअखौ नोंथाङा थाबैनो नुनो मोनो। दानिया नैबे नेक्स्टआव नायबावदो। नेक्स्टआवबो बेहाय जोङो मा होनानै लानोसै? फारि फारि नाम्बार होनानै लाग्रोनोसै। 1, नैबे 2, नैबे 3, नैबे 4 बेबायदि। बेनि उनावहाय होमबा जों बे नाम्बारफोरखौ ज' दाजाबजोबदो। अब्लानो बेयाव मोनबेसे आखान्थिथाम दं बेखौ मोनगोन। दाजाबदो। जोंहा
4 जों 3 जों दाजाबा 7 7 2 8 9 1 जों 10 होमबा बेयाव गासै मोन 10 आखान्थिथाम दं। अब्ला जोङो टाइप 1 खौ जोङो गोरलैयैनो रोंबाय। आसा खालामो नोंथांमोनाबो रोंबाय जानो हागौ। दाना नेक्स्टआव फैदो जोङो टाइप 2 खौ नायनो। दा जों आखान्थिथामनि अनजिमा साननाय टाइप 2 आव फैबाय। टाइप 2 आव दाना जोंना आखान्थिथामखौ माबायदि दानफ्रुयो जोंहा हासालारियै बेबायदि ओरै दानफ्रुयो। दाना बेबायदि दानफ्रुनाय थायोब्ला जों आखान्थिथामखौ बोरै साननांगौ? होमबा जोङो जोबोद गोरलै। बेबायदिबा जों मा खालामनांगौ? मोनबैसे दानफ्रुदों बेखौ साननांगौ आरो गाहायनि हासाखौ लाफानानै साननांगौ। अब्ला जों बेयाव सानबानो बे मोनसे गासै मोननै, अब्ला बेनिफ्राय जों बुंनो हाबाय बेयाव आखान्थिथामनि अनजिमाया मोननै दं। जोबोर गोरलै नङा होमबा नोंथांमोना बेखौ नायनानै बुजिबाय जानांगौ। दाना नैबे नेक्स्टखौबो नायदो। बे नेक्स्टआवबो जोंहा हासायै एबा हासालारियै मोनबेसे दानस'नाय एबा मोनबेसे सिन बोनाय दं बेखौ साननांगौ। सानबाय नैबेयाव मोनसे, मोननै, ओमफ्राय नैबे हासाखौ लाफाबा बेसेबां जायो? मोनथाम। अब्ला बेनिफ्राय जों बुजिबाय बेयाव आखान्थिथामनि अनजिमाया बेसेबां दं? मोनथाम दं। दाना नेक्स्टआव फैबावदो। नेक्स्टआव हासालारि मोनबेसे दानफ्रुदों सानदो। नै मोनसे, मोननै, मोनथाम, मोनब्रै दानफ्रुदों। होमबा मोनब्रै दानफ्रुबा जों हमनांगोन बेयाव आखान्थिथामनि बिबाङा एबा अनजिमाया मोनब्रै दङ। गुड। दाना नेक्स्ट मोनसे दंबावो। बेयावबो सानदो मोनबेसे हासालारि सिन बोनाय जादों। नै मोनसे, मोननै, मोनथाम, मोनब्रै, मोनबा। मोनबा बोनाय जादों। अब्ला बेयाव आखान्थिथामनि बिबाङा जागोन 5। होमबा बेयाव आखान्थिथामा गासै मोनबेसे दं? मोनबा। अब्ला नोंथांमोना टाइप 2 खौबो जोबोर गोरलैयैनो बुजिनो हाबाय जानांगौ। दानिया फैदो जोङो नेक्स्टआव टाइप 3 खौ नायनोसै। टाइप 3। दा फैबाय जोंहा टाइप 3। बेयाव टाइप 3 आव जोंहा टाइप 1 आव होनाय बायदिबो थागोन आरो टाइप 2 आव होनाय बायदिबो थागोन। दाना जोङो बे टाइप 1 आरो टाइप 2 खौ ज' खालामनानैनो नैबे टाइप 3 आ सोमजिदों। अब्ला जों बेखौ बोरैहाय सानगोन? जों बेखौ साननायनि फर्मुलाया जाबाय, गिबियाव जोङो टाइप 1 नि बायदि सानग्रोनांगौ। बेनि उनावहाय टाइप 2 खौ साननांगौ आरो जोबथायाव जों मोननैजों सानजाबनांगौ। अब्लानो बेयाव मोनबेसे आखान्थिथाम दं बेखौ मोनो। अब्ला फैदो जोङो गिबियाव नायनोसै नैबेखौ, बे 1 नाम्बारनिखौ। बेयाव दङ जोंहा नै ओरैहाय थोंगोरा मोनसे दङ आरो हासालारि बोनाया मोनसे दं। होमबा जोङो नैबे हासाखौ नायथ'वालासेनो नैबे थोंगोरखौ नायोब्ला बेयाव आखान्थिथामा बोरै जागोन? नै बेबायदि जागोन। बेबायदिबा जोंहा बेसेबां थागोन? बे 1, बे 2, गासै जों बेखौ प्लास खालामबा 3। होमबा थोंगोरैबा 3 जागोन। इनटु होनांगोन बेयाव। इनटु बिनि उनावहाय दाना नैबे हासालारि साननायखौ नायदो। हासालारि साननायखौ नायोब्ला जोंना सावगारिया माबायदि जागोन? बेबायदि जानायाव जोंहा होमबा आखान्थिथामनि अनजिमाया बेसेबां जागोन? बे मोनसे, मोननै हासालारि दं नालाय जोंहा बेयाव 2 जागोन। अब्ला जों बे हासालारि 2 आरो नैबे थोंगोर हिसाबै जों साननाय 3, बे मोननैखौ जों ओरै सानजाबबा बेसेबां मोनगोन? 6 मोनगोन। अब्ला बेयाव आखान्थिथामनि अनजिमाया बेसेबां दङ? होमबा 6 ता दङ। बुजिबाय जानांगौ नोंथांमोना। दाना जों नेक्स्ट मोनसे नायबावनोसै। नेक्स्ट मोनसेयाव दङ नै जोङो गिबियाव नैबे थोंगोर बोनायखौ नायग्रोगोन। होमबा जों नैबे हासालारि बोनायखौ नायथ'वालासिनो थोंगोरखौ लायोब्ला जोंहा आखान्थिथामा मा जागोन? बेबायदि जागोन। होमबा बेबायदियाव जोंहा मोनबेसे दङ? 1, 2, बेखौ ज' दाजाबबा बेयाव 3 दङ। 3 इनटु दाना नैबे हासालारि ओरै दानस'नायखौ लायोब्ला जोंहा सानबा मोनगोन। सावगारिया ओरै जागोन। मोनसे, मोननै, नैबे मोनसेजों मोनथाम। मोनसे, मोननै, मोनथाम। होमबा बेसेबां जागोन? 3 आखान्थिथाम। होमबा बे 3 ओमफ्राय नैबे सिगांनि मोननाय 3 मोननैखौ सानजाबा बेसेबां जागोन? 9 जागोन। 9। अब्ला बेनिफ्राय जों बुजिबाय बेयाव आखान्थिथामनि अनजिमाया 9 दङ एबा 9 दङ। होमबा दाना नैबे मोनसे जोबथा कुइसन दंबावो। बेखौ जों नायनोसै। बेखौबो जोङो साइडआव आखिग्रोबाय जोङो। मोनबेसे दं? ओरै मोनसे, मोननै, ओरै मोनथाम। बेबो होदों थोंगोरा। माबायाव 1,
नैबे 2 नैबे 3 नैबे 4 होमबा बेखौ दाजाबनानै लाग्रोदो 7 8 9 10 10 जाखाबाय 10 into दाना नैबे हासालारि बोनायखौ सानदो मोनबेसे दं मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै दं मोनब्रै होमबा 10 into 4 बेसेबां जागोन equal to 40 होमबा बेयाव गासै आखान्थिथामनि अनजिमाया बेसेबां दंमोन बेयाव आखान्थिथामनि अनजिमाया मोन 40 दं आसा खालामो नोंथांमोना बे टाइप 1 टाइप 2 आरो टाइप 3 खौ बुजिबाय जानो हागौ दा जों बेखौ बुजिबायबा नेक्स्टआवहाय जोङो एडभान्स लेभेल टाइप 4 टाइप 5 टाइप 6 बेबायदिखौ जोङो लालांनाय जासिगोन आरोखि नेक्स्ट भिडिअ दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो आरो उननि भिडिअखौ नायनो थाखाय रेडि जादो So thanks for watching, like and subscribe. Part 2 is coming soon.